बा बोथोराबो देन्जार खुवा खुदों माथो दिनै दे आरो गावबागाव बोथोरसै नङा होमबा आरोथ' आंनि सनामोन नै दिनै खुवा बोथोरजों लोगोसे नोंथांमोनखौ स्राय बरायहरलायबाय आरोना आरोथ' दिनैसो नुजाफैनो रोंलायबायलै नै मेहेरा बिदिबा आंनि बावगार हायि सनामोन दिनैनि भिडिअखौबो दान्दिसे नायलांलायदो आरो दे होमबा ना बयनिसिमबो लाभ इउ मेहेरनिफ्राय बाब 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 एथ' खुवालै ओमफ्रायथ' दासान्दि सान्दुङानो बारा गैयालै जिफोरखौनो सुनो मोनला आंबो दुगैनोबोथ' देन्जार गुसु माब्रै दै फुदुङाबानो दुगैनो हाया आंथ' दुगैयाबाबो बादुला थानो बायोलां औ ओमफ्राय हाथरखियाबो फन हरदोंमोन माथो दहाय हरफिननाय जायासैना आङो हमनायबो जायाखैमोनलै मागो थांबाय निउ इयार थांबाय लास्ट डिसेम्बराबो थांबाय बाब थांनायानो थांनाय ओमफ्राय माथो जेबो सोलायनायानो गैयालै मेहेर नोंनि लाइफआव खायसेनि लाइफफोरासो सोलायै जानो हागौलै आंनिया नङालै बेनो बे जेरै दं बिदिनो जेबो सोलायनाय फैया निउ इयार जा बे गोजां बोथोरानो जा साख्रिफोराबो हनै मालाय मोनग्राफ्रा मोनगासिनो आंहासो गैयालै ट्राइ खालामबाबो जानोनो नागिरा माथो मा खालामनानै जाबावनांगौलै मेहेर आरोथ' साख्रिखौबोल' आसा खालामनानै थाबा जायाना माबा नङा माबा मोनसे बेलेग सुबिदा लानांगोनलाय आरो बिनि सायाव आंनि बिमा बिफा आबै गासिबो सापर्ट होखायो आंखौ मेहेर नों जि खामानि माव नोंनि माने हानाय बायदि आरोना बेखायनोथ' आं आंनि गोसोखौ जेब्लायबो थुलुंगानाय मोनोलै जेरावबो आरोना आंनाथ' दा फिसा बिजनेस दं आरो दखान गोदोनिफ्रायनो आफामोना होबोखानाय दाथ' आंनो नायसै बेखायनो आंनि लाइफआव फिसा खुसियाबो बिराद इम्परटेन्टलै आयु हैद माथो ओमफ्राय खुवायानो खुवालै नै माथो आबैया लामायावसो दङलाय नै आबा मेहेर येस मम माबे माबे मानोथ' जेबो नङा आंसो बै नोम्बै मोननाव गाइखेर लायनो नागिरदों हाब आइ मानोथो गाइखेरनि साहा लोंबाय थानो लाल साहाबाबो जायोलै लाल साहासो देहानि थाखाय मोजांबाव मोनथिगौ आबा नाथाय नोम्फाया हनै गाइखेर साहाल' नागिरो नालाय दा नोम्बैखौ फनाव बुंहरखादों आङो बेखायनोसो दोनदों होननायखाय आं लायनो नागिरदों बे आफायाबो ना गाइखेर साहा लोंनाया थिग नंबावासो बिनि थाखाय माथो खालामनो आबा हा सिगांनिफ्रायनो हुदा बायदि जाबोबाय बहाथो गारनो हाबावनो हरखाबैलाय औ बेनोथ' आरो ओमफ्राय बोरो आबैया दाबो सफैरोंला आरो आया नङाबा आबा हा मानोथो दाबो सफैयासै मोनालायनोसै ये आबै एक्ट्रिसा बहाबा आबौ गोदानजोंसो डेटआव थांबाय नामा डेटिंआव लं ड्राइभआव दायो फैबाथाय एदावखागोनलै आं आयै आबा हामा बिदि बुंनो आबैखौ एदावबाय थायो नामा जानो थाया आरो आबा ओमफ्राय मानो एसे गोबाव लाखो दिनै नङा ओमफ्राय आं ससे थांना नायनो ना मानो आयै बेलाय बबाव बै गाव थांबाय थाग्रायावनो थांखायोना मोनालायसै बेखायसो बुंदों आङो ओरैनो देहाफ्रानो गावनानै थिग नङा मानोबा हारसिं थांनांगौ बादा होबाय थाखायो आङो जों बादा होबालाय बहा एसे एनै थांनो लुबैयो आबैयाबो दे होमबालाय आबा ससे नायना फैथां बाराबा आं नै माबा गाइखेर एसे लायग्रोनांगौ ओमफ्राय दा नोंहाबो मोसौआ लायदो आबा ससे नोम्बैखौ माबा नायग्रोनबा नायग्रोदो नङाबा दा मोसौखौ नोम्फाया लायथोंसै औ जागोन आयै आबैखौ नायग्रोनोसै आं होमबालाय दे होमबाना आबा आं थांगोनसै नै दा लेट जागोन मोनागोन औ दे नोम्फायाबो सिथाव एवनाय दंखायो नालाय एनथाबजों साहा लोंनोनो है नोंसिना मा दाबो मागोआनो जोबालै आयै दे जोंनालाय जेब्लायबो बिदिनोखा मागोआनो जा जियानो जा औ दे थांद' दा थाब फै नै फैसा खुस्राया आं लानो नंनाया बावलायबाय दे दा जायाबा उनाव होनसै आङो ओइ आयै दा थाब फै आं थांसै नै ओहो मोसौखौ आफा लायथोंसै खोमालै र' आं मानि बेगखौ लायग्रोनि दिनैथ' ओजों आंबो थांखानाय जानाय नङा टाउनाव माने दखानाव आबैखौल' दसे नायना फैनोसै आङो गारिफोरबोथ' गैजाखाया साइकेलजों थाङाबा माथो उफायब्रा मेहेर जायोलै आंना बेनो बाबा मोनथिगौ ना आं न'आव मानो थानो बायो बे ममनि थाखायनो हे मामि जेबो नङा दे नोंनि ममाथ' बिदिनोखासैना आंखौबाबो बुंखायो दा बेलाय अब्लाबो आरो दे जेबो नङा न'आवनो थादे मामे आरोलाय आबैमोनावलाय बेसे थानो नङा होमबा देदि नोंथ' जि मोजांखा ओमफ्राय बिराद केयार खालामो आंखौ नाथाय ममासो एकदम दाउ बिमा दाउरांखिनि दा खोनाबावले खोनाथों दे बियो मोजांसो दे ओमफ्राय आंहा मोनसे अफिसनि खामानि थाखाय एसे बाहेरायाव थांनांगौ साननैनि थाखाय मिथिबाय फैनायावथ' आङो माने साननैया लाखासिगोन नालाय नाथाय आफा ओमफ्राय आंनो पकेट मानि होलां दे जागोन दे मामि आं नोंनो पकेट मानिखौ होलांगोन नाथाय ममनो दाखिन्था दै दे अके ओमफ्रायथ' लाभ इउ आफा ओमफ्रायथ' जि बुरजा मिस इउ नोंखौ लाभ इउ टु मामा ओमफ्राय थाब फैखा साननै मानिथ' साननै नङाबाथ' जागोन दे आंथ' बेरायनो थाङा ना मामे एसे खामानिखायसो थांगोन औ नङाबाथ' आंनो नोंखौ फन खालामनानै डिस्टार्ब खालामबाय थागोन बेखायनोथ' आं मोजां मोनथारो नों डिस्टार्ब खालामबाबो आं जेबो मोना दे मामे नोंना बिमायाबो र' अभार एक्टिं खालामोलै बेबो एखनबा दा फिसाजोखौथ' मानो जानला मोनला रायबाय थायो बे आंनो राया आंनि फिसाजोखौ आरो बे रायबाय थायो औ आफा बुंना हो दे नोंबो जागोन दे आं बुंना होगोन बेखौ
दे थाथ'दे आं ओंखाम खुरनो थिनदोंमोनलै नोमाखौ जादोंना जायाखैथाय नायनि आङो दा आंहाबो लेट जालायलांसै अके आफा ओइ जुलि जादोंना जायाखैब्रा ओंखाम खुरनाया एथ' गोबाव आंना बिफायाथ' आंखौ जोबोदैनो अनखायो नाथाय आयासो बोरैबाखा आंनि बिमायानो थुनथिलि नोंबो जेना मैयानो फन खालामनाया मा जाखो 1 month 2 monthआनो बारलांबाय सासे पागल मानसि बियो ओमफ्रायथ' दाबा बोरै थाखोथाय आंखौथ' जेबो कन्टेक्ट खालामनो हायासैना हाथरखिनावबो सोंनो बोरै ओरैनोथ' सम सम सोङोमोन थेवबो आं इगनर खालामोमोन ना बाट दायो एसे खबर लानि र' जोनाबखौ ओमफ्रायथ' ना मालाबा बिसिनि गामियावबो थांफिनसैलाय आङो बेरायनो औ सरिलै दहाय टाइम मोनासै आङो जेबो नङा दे ओमफ्राय मा खालामदों ओरैनोसो हरखादोंमोन आंबो ओइ मा खालामब्रा नोंखौ गोसोखांदोंना जाम्बिलाय नोंखौ गोसोखांदों आरो मा मा औ हाथरखि बेबि ओरैसो नामा ओरैनोसो होनदोंलै आङो जानला मोनलानो ओमफ्राय मा खालामदोंसो होनदों आङो नङा नै आबैखौ दसे नायनो आं लामाथिं माने टाउनाव थांदोंमोन नालाय फैनो रोङासै बुरिया जोंना दार्लिंआ मोनालाय लांसै ओमफ्राय गोसोआवनो आबैया मानोथो दाबो फैयासैबा मोनथिया बेखौनो नायनो नागिरदों आङो नैलै एसे माने लेट जानोसै नालाय दायो हरसै दै आङो औ जागोन दे ओमफ्राय नोंथ' मागोआवबो जोंनाव फैयासै दायो नङा जेनेबा गाबोनफोर बा मालाबा सम मोनबा फैदो औ थांगोन थांगोन ना माथो खाथियावलाय आरो नोंनो फै बारबा जोंनाव आयौ आं माने आंसो फैनांगौ आरो औ नोंनो आलासि जाफैबानो जायोना जोंनाव आं आरामसे ओंख्रि ओंखाम संनानै जाहोबावगोन जाम्बिलाय आयौ थांनांगोन र' मालाबा होमबा नोंस्रा फुख्रिनि नाखौ बोखांबा थांगोन आङो औ फैखा दानो जाम्बिलाय नङाबा देनांहाय आंनि हिनजाव फैबाथाय बहा मोनजाबावनो नोंलाय नाखौ ना बेदरखौ आं संनायखौबो मोनजाबावनायसो नङादां होबाव इस बुंनायफ्राबो आं नोंनि बेस्ट फ्रेन्ड आरो नों ओंख्रि ओंखाम संनायखौ मोनजाया जायो नामा आङो दे होमबा ना हाथरखि कलेजाव थांबा रायलायबाय थाखायोना दायो हरगोन आं नङाबा थाथ' दै औ दे होमबालाय ओमफ्राय गस्ला गुदुङा एसे मोजां गानलां नङाबा गुसुथारनानै बिराद खुवाबो इस वाव केयार खालामनायफ्राबो देनांनि हिनजावानो नाङालै दे होमबा बाय अके बाय टाट्रा आइया सोरनिबा नाम्बार गोदान फन हरगासिनोलै र' दे सोर रं नाम्बारथ' नङा ओइ जायो नामा र' दानहरनाय आं रिसिभ खालामनि औ हेलौ आदसा नोंथाङा सोर बुंदों आरे नोंथाङासो आंनाव हरदों ओमफ्राय नोंथाङानो मिथिया आं सोर माने आं मोनसे खबरसो खिन्थानो हरदोंमोन नाथाय मा खबर बेलाय आरो नोंलाय सोर जाखो आंखौथ' सिनायनाय नङा आरो आंबो नोंथांखौ सिनाया नाथाय नोंनि आबैया हस्पिटालाव दंफैयो मा नाथाय नों सोर बुंदों आरो आंनि आबैया नों माबोरै मिन्थिखो माने औ आं थांबाय थानाय समावनो लामायाव नोंनि आबैखौ लोगो मोनदोंमोन आरो एसे जोखोम जानानै दा हस्पिटालाव लाबोबाय आङो सासे ओरैबायदि माने एकदम मेलेम गैयै मानसिया गारिखौ एसेबां स्पिडाव सालायलांबाय नोंस्रानि आबैखौ एसे माने नांजेननाय बायदि जादों नालाय दा बेखायनो आंबो आबैखौ सिनायाबाबो हस्पिटालाव लाबोबाय आरो नाथाय बबे हस्पिटालाव लांखो ब्र' ओमफ्राय माने नों बोरै नाम्बारखौ मोनखो आंनिखौ नोंनि नाम्बारखौ नोंनि आबैयानो खिन्थादोंमोन ब्र' बेखायनो दा कल खालामना खिन्थाहरनाय जाबाय आङो आरो थाबैनो फैबा मोजां आरो औ ब्र' आं दानो थांगासिनो आबैजों दे अब्ला आं हस्पिटालनि एड्रेसखौ हरना दोननोसै फैदोल' जागोन दे ओमफ्राय आबैया थिगैनो दंना बारा जेबो दुखुथ' मोनाखै मारै बिदि जाहैखो माथो मार्केटावसो थांदोंमोन आबैया एसेबां दुखु मोनद्रायासै जायखिया थाबैनो फैदोल' अके बाय आबैनि फिसौलानोथ' खिन्थाहरखाबाय आङो दा फैसिगोन बियो मा आबैया एक्सिडेन्टसो जाहैबाय बिदिबा आंथ' हस्पिटालावसो दङ आबैजों थांनांसिगोन आं दानो आइया नाथाय बेथ' गाइखेरसो लायदों अ गड बेथ' मोजां जायासैलै भेरि बेड निउस आइखौ लांफाखानोसै आङो र' लेङैनि आङो आबै अजों नोंसिनि न'आव फन खालामबायमोन आङो माने नोंनि फिसौलानो ओमफ्राय आबौ मेरनो फन खालामनानै खिन्थाहरबाय आबौ औ आबै ओमफ्राय बिसोरथ' फैगासिनो बुंदों ओमफ्राय हा सोर नोङो आंखौ एसेबां मदद खालामबाय हस्पिटालाव लाबोबाय बेबायदि आंनि न'आवबो खबर हरबाय जायखिजाया आंखौ नोंनि फिसौला बायदिनो साननानै लाबानो जाबाय आबै ओमफ्राय नों बहा थायो बाबु मा मुं आंनि मुङा आबै बिथांनि फेमिलि मेम्बारनिफ्राय सोरबा फैबाय ना बिथांनि न'नि मानसिफोरा फैगासिनो आबैमोननिया आरो आं फन खालामनानै दासो लिंहरबाय
बिदिबा मोजां जाबाय दे आरो बिथांनि बिल मुलि बेफोरखौबो माने आबैनि बिला जेसेबांखि जाया मानो हस्पिटालनि बिल मुलिनि गासैबो आं होलांजोबगोन नाथाय नोंथाङाथ' बुंदोंमोन नों बिस्रानि जेबोआनो जाया औ आं आबैमोननि जेबो जाया थेवबो आं आबैनि गासैबो जेसेबांखि हस्पिटालाव लाबोनायनि बिलखौ होलांजोबखागोन आयु सोर जाखोबा बे गथ'आ जाय आंखौ एसेबां मदद खालामबाय आरो फैसाफोरखौबो होलांजोबनो नागिरलायनाय दे होमबालाय ओमफ्राय आबैया जेबो गिनांगौथ' गैलाना माने खाथ्रानिफ्राय एसे मोजां फैबायना औ जों हरनाय मुलिखौल' मोजाङै जाहोनांसिगोन ओमफ्राय दा जि इलाज खालामनांगौ बेखौथ' जों खालामखाबायानो दे अब्लालाय मोजां मोनबाय आं गोसोआ आबै बिदिबा आं बैयाव दसे थांनि दे आरो आंहाबो एसे लेट जाबाय नालाय आं थांनोबो हासिगौ दे आबौ एसेबां मानि मददबो खालामबाय नों आंखौ नोंखौ मिन्थिनाय मोनब्ला बहा थायो नोङो आरो माब्लाबाफोर लोगो मोनफिनबा हामगौमोन मानो मोना जानो दे आबै लोगो मोनगोन दे आरोथ' नोंसौलानाव माने आंनि फन नाम्बार दंखायोथ' दहाय आं हरनायानो थासिगोन ना ए आबौ मेहेनाव ने आं बिदिबा मालाबा फन खालामहोगोन दे आबौ दे जागोन दे आबै आंबो खबर लागोन मालाबा आरो बारा हारसिं ओंखारथ'नो नांला आबै लामा सामाफ्रावबो दासान्दि बिराद माने गारि मथरफ्राबो एकदम नाया हसिया सालायथारोना खायसेफोरा जेबोखौनो मिथिया साइडआव सोर थाबायलांदों मादों आरो आबै नोंबो ओंखारथ'नो नाङा दे हारसिं जागोन दे आबौ आंबो बिदि जाफेरामोन औ ओमफ्रायथ' एसे साबसिन मोनबाय ने आबै मुलिफोरखौबो मोजां जा दे एसे मोजां मोनदों आबौ एकदम बोरै हरखाबै जाखो मुलियाबोथ' जाखानांसिगोनानो आङो नङाबालाय बोरैथो हामनो थ'दो नार्स आं बिलखौ एसे नायनि फैदो बिदिबा ओरै मेरा फन खालामफिनगोन बुंदोंमोन गैया माथो खालामफिनासैनो अबावलाय ओमफ्राय आं हराबानो जाखाया दा आंल' हरनांगौ ओमफ्रायथ' जेब्लानिफ्राय थुनथुलिया मेहेराव फन हरनो बन्द' खालामदोंना दाना आंजों जोबोद मोजां रायलायखायो मेहेरा सिगाङावथ' आंबो जोबोद दुखु मोनदोंमोन मेहेराबो एकदमबारे बोरैबा जालांबायमोन मानसिया दासो एसे मोजाङाव फैफिनहांदों बेनि दुखुखौ बोरैबा मोनफालायलाङोमोन आं बोरैबा गाज्रिनो गोसोआवबो आरो थुनजुलिनि थखा होनाय मानाय नाथाय दा सानलायलाङो जि जायोना मोजांनि थाखायसो जायो खोमा दे आंबो सोंनो सानबाय थायोमोन थुनथुलिनाव नाथाय आं बाथ्राखौ सोंबानो मेहेरनि बाथ्रा सावरायबानो इगनरसो मारिखायोमोन माथो बेखायनो दा आंबो बन्द' खालामबाय सोंनायखौनो ओरैनोबाबो आंजोंबो बिराद खम रायलायसै थुनथुलियाबो मागोआवबो लिंहरबायदोंमोन आङो मेहेरजों रायलायथावथावनो गैया फैयासै माथो थुनथुलिया आसरितसो दे बेबो मानोबा दसेनो मोजां मोनखो मानोबा थखा होखो नाथायथ' थुनथुलि नों गैयाब्लासो मेहेरा जानो हागौ माब्लाबा नङा माब्लाबा आंनि अननायखौ बुजिसिगोनदां बेखायनो दा आंबो हास्थायो जे नों आरोना मेहेरनि जिउआव माब्लाबाबो दा फैफिनसै ओरैनोबाबो मेहेरासो मोजां मोनखायोमोन नों नङाना नोंथ' बिनि अननायखौनो जेबो बेसेनखौनो दोनखायाबोमोन आरोथ' जानो हागौना सानसे मेहेरा आंनि अननायखौनो बुजिनानै आंजों गोसो गोरोबो मानोना आंहाबो जोबोद फोथायनाय दं मेहेरनि सायाव थेवबो आं जेबो जबरदस्ति खालामा जुदि बे गावनि गोसोजों गनायोब्लासो आंबो राजि अरायबो नायदो नै आं मेहेरनि खोथा सानबानो माबा सानबायानो थाफ्राङो फाग्लिसो जालायलांगोन ना बिदिबा मागोना आइजों आं रायजायो जे माबा खामानिफोर मावबाबो मा सानो होननानै आरोथ' बे जावलियाया फैयाबाबो ना आंनो थांनांसिगोन दे बिस्रानाव आलासि जानो ओरैनोबा आङो ना बे फन मोनसे हरबानो बेसेबा मोजां मोनो आरो खाथियाव रायलायब्लाथ' बुंनोनो नांला एकदम मोनसे खुसियानो आलदा फैखायो आइ हाथरखि औ आफा ए माबा दै गुदुं एसे फुदुंहैदोलाय आइ नोमायाबो माने दाउ गोदान थिनदों नालाय गोदा हरखानोसै आङो दा बेहायनो नांगोन ना एसे आरोथ' नोंनि आखाइनि साहा गोथाव फुदुंनायबो खापसे जानहरदो दे आइ जागोन दे आफा आं जानिनि र' औ ओमफ्रायथ' सिख्ला देरनायनिफ्रायथ' देरबाय नोंहाय बारा जानला मानला बाहेरायाव थांलाबायना दे हारसिं दे आइ दे आयु मानो आफा आंथ' जेरावबो थांनोनो थांखाया माथो बोथोराबो गाज्रि नालाय आइ दानि जुगाव बिसास गैया बेखायनो र' आं आफा साहाखौ जानिग्रोनि औ दे आइ ओमफ्रायथ' आं खानायखौबो गोसोम खालामसिगोन मोजांसिन नुगोन ने आइ मानोथो मोजां नुवा जानो आफा आइनाव सोंबानोथ' खिन्थागोन ना नोमायाथ' आरो बुरिबाय बहाथो मोजां नुबावनो ओमफ्राय नोंनो खिन्थाबा एसे साबसिन ना आं थांसै आफा माने मेहेरनो कल खालामग्रोनांगौ आं र' बेनो कल खालामग्रोनि दे ओमफ्राय दैखौ ओमफ्राय साहाखौबो फुदुंहरसै मेहेर आइ बे सेंग्रानिफ्राय एसे गोजानाव था मा खालि सब समाय मेहेर आफा मेहेरा आंनि बेस्ट फ्रेन्डसो आंनि जोबोद मोजां लोगो बेखायनो आंहा रायलायो
येस आला आंनि फिसाजोखौसो नोजोर होना दं नामा बिलाय मिहिरा नाथाय नोजोर होबालाय मा जानो नोंबोथ' आंनि असे फिसाजो नङाना आइ बेखायनो हाथरखियाबो देरबोनायनिफ्राय देरबोबाय समायनानिफ्राय समायना जाबोगासिनो आंहासो हायना नांलायलांबायलै माथो गोरोन्थि आंनि असे फिसाजोआनो नंखायाबा बेखायनो गोसोफ्रावबो बायदि बायदि साननाय फैलायलाङो आरो मा मोजां नोजोर होनो नांगोन नङाबा खावब्ला नोंसाजोखौ हले सोरबायासो ब्लद लानानै थांगारगोनलै आबा बिथिंजायनो दं होनदोंमोन ने औ आयै रुमाथ' बिथिंजानो होनना बुंहरदोंमोनलै नार्सआ होमबालाय गोख्रै थुदो आबा हायाबा माबायदि नोमबैया बेसे खस्थ' मोननानै दङ औ आयै थुदो हो मा जाखो आबा आबैयाथ' एसेबां गिनांगौ गैला होनदोंमोन डक्टरा आरो बिसिनि फेमिलियाबो फैगासिनोखानो ओमफ्रायथ' आंहाबो लेट जाबाय थांनांसिगोन न'आव आं नेबाय थानो हाथ'नाय नंलादां ओमफ्रायथ' खिन्थाहरखाजोब्बायमोन आं फनाव गावसोर मोनथिसिगोन दे आरो फैनो बुंखादोंमोन ना मानो फैया जानो आं ओंखारलांथ'नोसैलै आबैयाबो फन हरगासिनो ना आयै जाय आंखौ फन खालामदोंमोन माने बेखौबा लोगो मोनगोन ना मोनाथाय आयौ आबा फन नाम्बार दङबालाय फन खालामगोन हा ओमफ्राय एसे गिदिर प्रब्लेमाव जोंखौ हेफाजाब होदों बियो नोंनि आबैखौ हस्पिटालाव लाबोदों बेनोथ' आयै ओमफ्राय र' दा फन खालामसिगोन थ'दो सिङाव थांग्रोनोसै औ ए मा जाखोलै आबै हो आबै दार्लिं मा जानो आरो आबौ नै नोमबैया दसे बिसिनायाव थानांगौ जानानै फैनोसैलाय बिदिसो होनबावदो नोङो थांबाव नों एबार हारसिंनो आं बुंखायो मानो थाङो होननानै आंनो लायगौमोन ना औ आयै दसेनो बिखाख्ला बोरैबा मोनलायथारदों हा माब्रैथो बिदि जाखो ओजों नै मेहेर बाबुनाव सोरबासो फन खालामनानै खिन्थाहरबायनो ओमफ्राय मानसियालाय बहा आयै आया औथ' आबा माथो बेहायबो गैया आबौ मेहेर गैला बे थांबाय खोमादां नोंनो फन खालामना खिन्थाहरनायखौनो बुंदोंना बै आबौखौ औ आबै जोंखौ माने एसेबां गिदिर मदद खालामबाय बियो बहाथो थांखोबा माबाहाय आबौ एसे लेटबो जाबाय होनना बुंदों बेखायनो न'आवसो थांबायदां बिदिबाथ' थांबायबालाय बोरै लोगो मोनबावगोन दे नै आबा हा खेबसे फन खालामनानै सोंहरनायसाय नोंनावथ' नाम्बारा दंखायोना औ आयै दा फन खालामसै आं होनबालाय र' ओमफ्रायथ' आबौ मेहेर हस्पिटालनि बिल आरि बेखौबो होलांजोब्बायनोहाय गथ'आ मा बुंखो आबै गासिबो फैसाखौबो होलांजोब्बाय सिनायाबाबो बेफोरबायदि मदद होलांबावबाय बियो आंगो नङाबाबोदि दानि जुगाव एसेबां मदद खालामग्रा आं माने बेखौथ' खेबसेबाबो लोगो हमनांगोनलै दे आबै आं बेखौ दा खबर लासिगोन ओमफ्राय नों बोरै मोनखो एसे मोजां मोनबायना औ आयै हरखाबैनो बिदि खोनानानै आयु एकदमबारे गोजांस्रिउ मोनगासिनो आं दाबोनो मा खालामनो बिहामजो जानांगौखौबोथ' रावबो हमथा हाया होमबाबो आयै एबारनिफ्राय हारसिंसो रावबो दा थांसै नोङो नांगौबा जों माबा थांफाथारगोन नोंजों सासे नङा सासे थांबावल' ना एबार थांबावथोंलाय बे थांनो मोनगोन ना देनां आंनि जुलि जानांगौ बिदि जायो आबै देनां गावनि माने फिसौजोखौ नायलांनांगौआ हो आयु आबौ सना दे माथो जाखो आंथ' दंना नै आफा इसोरनि अननायावसो जेबो जायैखायसो आयै आरो बै बाबुआ नोंखौ मदद खालामनायखायसो समाव बेफोरबायदि देहा फाहामसालियाव लाबोनायखायसो नङाबादि मा जागौमोन दिनैनो आफायाबो सफैसिगोन बुंदोंमोन आयै आं फन खालामफिननो दे औ आबा ओमफ्राय डक्टरजों एसे रायलायनायलाय नै आं आइजों थानो बेहाय दे आयै आं रायलायहैनि र' दे आबै आं डक्टरनाव सोंनानै माला लांनो हागोन मागोन रायलायहैनि मुलिफोरनि एसे मा हरो मायो जागोन दे आबौ आबैयाबो दसेनो बेबायदि जाबायलै बिराद गिनाय मोनबायमोन आङो बाट नाव न'आव सफैनो हाबाय आबैखौ एबार मोजां जोथोन लाखिनोसै आंथ' थांनोनो होखाला दार्लिंखौ आरो फारसेथिं लाइफनि गल्सफोरखौनो बावलायलांबायसो आङो बेबो सोर सासेनि थाखाय बै मानसिनि थाखाय जायनि थाखाय साना नंबाबो गोसो गोरबो मेलेम आंनि गासिबो जाजोबलांबाय शाला थुनथुलि सैमानि फिसा अ नङा माने सैमायाबोथ' मोजांबावसोलै मिथिबायना बाफादारसो जाबावो बाट थुनथुलिया राया नंबाबो रायनो सानोलां आरो जुदि दे आंथ' नोंनि अननायाव गब्र'बायना गाब्र'फ्रांबाय बोरैबा अके नों जुदि आंजों हेपि गैयामोनबा बाट खेबसेल' बुंनो हायोमोन मा डाइरेक्ट बेलायदों नालाय नोंखौ थांगोनब्रा आङो नोंसिनि जायगायाव थांखाथारगोन आं नोंनि न'आवनो थांगोन आङो नोंनि नोमा नोम्फानो खिन्थाना फैगोन आङो आंखौ गोसोथोफ्लानानै आंखौ मोजां मोनफ्लानानै नों आंखौ थगायदों थगायसुलि एक नाम्बार थगायसुलि आरोथ' जानो हागौ बेबायदिनो आं बायदिनो गोबां मोजां मोननायबो दंदां नों मानसिखौथ' ओरैबायदिना हां खनसेनो रायनो गोसो जायो आं बेखायनो नाथाय गावबागाव इग'नि खोथा दङना हिसाब बराबर जानांगौ नोंखौबो मोजां मोननानै थगा होफिननो हायाबा मेहेर नङा आङो बबेबा खनायाव गाबबाय थाग्रा नङालै आङो औ एसे एनैयाथ' दुखु जागोन बाट सासेनि थाखाय
सानसे नोंबो आंखौ मोजां मोनगोन आंनि थाखाय फाग्लि जागोन आरो आंखौ हास्थायबाबो मोननाय नङा नोंखौबो देखायफिननो हायाबा मानसि नङा आं मानसिथ' मानसियानोखा मेहेर नङा आङो नाथाय आंलाय सोरखौ गोसोथोबावनो दे दाना जायखौनो मोनो बेखौनो लानोसैलां उफाय गैया नोंखौथ' जेलेस खालामफिननो नांगोन ना इन्जय जोबदों नामाब्रा बुहुमाव खुनु खोथा गैया नों सासे गैयाबादि आंहा रावबोआनो गैया लाइफ पार्टनारा जानाया नङा लोगोरियानो बिदि नङा यासिल थांगोन आं नोंनि न'आव खेबसे नोंनि जायगायाव ओमफ्राय अ माय गड बेफोरावथ' आं बै सासे ब्रादारखौसो बावलायलांबायना एक्चुअली आं बेखौ सानदोंमोन आरोना फन नाम्बारथ' दंखायो गाव जुदि फ्रि टाइम मोनोबा जोंनाव आलासि जाथावथाव लिंहरजागौमोन ना एसेबां हेल्प खालामबाय जोंखौ या आरोथ' ममाबो बुंखादोंना आइयाबो बेनो मोजां जागोन दे गावबोथ' आबैखौ नायथावथाव फैनो हागोन ना आबैनि जिउखौ बासायबाय जेला एसे मोजाङाव माने हस्पिटालावबो लांबाय दे होमबा आंनि नायगिरि सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसोडाथ' फैनो माने एसे लेटआनो जायो अब्लाबो नेनानै थाबाय थायो दै आंनि सनामोना खायसे जोबोद नेनानै थायो नाथाय निमाहा बिनाय थाग्रोखायो जे जोंसो सम मथे लाबोनो हाया आरोना नाथाय सम मोनब्लानो जों लाबोनो नाजासिगोन आरोना लोगोफोर दा बेवहाय लोगो मोनखांबाय ओमफ्राय बे भिडिअखौथ' मर्निंआवसो होनाय जागोन नालाय बयनिसिमबो गुड मर्निं आरोथ' गुड आफ्टारनुन गुड इभिनिं आरो बयनिसिमबो गुड नाइट एबार लोगो मोनसिगोनलाय फाग्लि गोसोजों लोगोसे दे होमबा दिनै थांथ'नोसैलाय मेहेरा बयनिसिमबो लाभ इउ भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामनो बावबानो जाबाय दै लोगोसे कमेन्ट खालामनो गोसोब्ला कमेन्टबो खालामबानो जाबाय